Hai लोगोफोर गासिखौबो आं दिनै बे बर' मिक्सार YouTube चेनेलाव नोंथांखौ बरायबाय दिनै मोनसे जोबोद इम्पोर्टेन्ट भिडिअ लानानै फैदों बेनिखायनो नोंथांखौ दिनैनि बे भिडिअखौ जोबजासिम नायनो थाखाय नोंथांखौ गिबियावनो खावलायखायो आरो लोगोसे नोंथाङा आंनि चेनेलाव गोदानब्ला प्लिज चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो लोगोसे भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक खालामबानो जाबाय दाना भिडिअखौ जागायदिनि So आं नोंथांमोननो दिनै मोनसे गिदिर निउस लानानै फैदों बा निउसआ जाहैबाय दाखालि साननैसो सिगाङाव मिस्टार फेजु आरो बिथांमोननि 07 ग्रुप बिथांमोना जाबाय जोबोद गिदिर टिकटक इउजार्स बा बिथांमोननियाव खमसे खम 24 मिलियन फलोवार्स दंमोन बिथांमोना मोनसे भिडिअ आपल'ड होदोंमोन जाय भिडिअखौ गोबां मानसिफोरानो मोजां मोनाखैमोन आरो जुदि नोंथांमोना बे भिडिअखौ नायनो लुबैदोंब्ला इउटिउबाव सार्च खालामब्ला नुगोन जाय भिडिअ मोनसे इलिगेल जादोंमोन आरो बे भिडिअखौ गोबां सुबुंफोरा मोजां मोनाखैमोन आरो बेनि थाखाय बिथांनि 24 मिलियन फलोवार्स जानाय मोनसे एकाउन्टखौ मानसिफोरा रिपर्ट खालामदोंमोन आरो जायनि जाउनाव बिथांनि एकाउन्टखौ डिलीट खालामना होदोंमोन आरो बेनि उनाव बिथांखौ पुलिस एफआइआर होदोंमोन आरो जायनि जाउनाव बिथाङा पुलिस स्टेशनाव थांनो गोनां जादोंमोन स' नोंथांमोना साननानै नाय एसेबां गोजौ थांनाय सासे मानसिखौ 1 सेकेन्डनि गेजेरावनो एसेबां गाहायाव खोख्लैना दोननो हायो होमब्ला जोंनि ससियेल मिडिया जोंनि थाखाय बेसेबां रिस्कि स' आं दिनै नोंथांमोनखौ बेखौनो बुंनो सानो नोंथांमोना ससियेल मिडियाखौ बांद्राय इउज खालामोब्ला बा ससियेल मिडियायाव बांद्राय थायोब्ला एसे मोजां इउज खालामब्लानो जाबाय स' बेफोरबायदिनो जोंनि गेजेरावबो गोबां दं जाय टिकटक लाइक इउज खालामो बेनि गेजेरजों जों खायसे आरजाथावै भिडिअ होनायखौ नुबोगासिनो दङ बेनिखायनो नोंथांमोनखौ खावलायखायो जेन जाहाथे टिकटक फेसबुक बा लाइक इउज खालामब्ला एसे मोजां इउज खालामब्लानो जाबाय माबा मोनसे पस्टखौ होनायनि सिगांनो एसे उन सिगां साननानै पस्ट होब्लानो जाबाय दा नोंथांमोना साननानै नाय बिथांमोना मिस्टार फेजु जाय नोंथांमोननो मोनसे निउसखौ होदोंमोन दा 24 मिलियन फलोवार्स दंमोन एसेबां गिदिर प्लेटफर्माव थांनानै 1 सेकेन्डनि गेजेरावनो बिथांमोना एसेबां गाहायाव दिनै गोग्लैबाय स' दिनै नोंथांमोनखौ बेखौनो खावलायनो सानो जे नोंथांमोना दिनै फेसबुक वाट्सएप बा माबा मोनसे ससियेल मिडियाफोरखौ जुदि इउज खालामब्ला एसे मोजां इउज खालामब्लानो जाबाय दा जोंनि गेजेराव गोबां नुनो मोनो दा फेसबुकआनो जा लाइकआनो जा इउटुबानो जा जानला मानला पस्ट होनायखौ जों नुनो मोनो बेनिखायनो नोंथांमोना बेफोर पस्ट होनायनिफ्राय एसे गोजानाव थाब्लानो जाबाय गावनि सानैसो फलोवार्सनि थाखाय जानला मानला भिडिअ खालामब्ला जानाय नङा बेखौनो आं नोंथांखौ खावलायो आरो लोगोसे फेसबुकआवबो खायसे जोंनि आरजाथावै भिडिअ फट' बा बायदिसिना पस्ट होनायखौ जों नुनो मोनो जायनि गेजेरजों जोंनि गेजेरावबो खायसे नांलाय खमलायाबो जोंनि गेजेराव सोरजियो आरो जोंनि गेजेराव जि खौसेथियाबो खमायलाङो होननानै आं बेनिफ्रायनो सानो बेनिखायनो नोंथांमोना माबा मोनसे पस्ट होनायनि सिगां माबा मोनसे भिडिअ होनायनि सिगां माबा मोनसे फट' होनायनि सिगां एसे उन सिगां साननानै पस्ट होब्लानो जाबाय आं बेखौनो खावलायो मानोना ससियेल मिडिया जोबोद गिदिर प्लेटफर्म नोंथांखौ 1 सेकेन्डनि गेजेरावनो जोबोद गोजौ जायगानिफ्राय जोबोद गाहायसिम खोख्लैनो हागौ बा गाहायनिफ्राय गोजौसिम दैखांहोनोबो हायो स' नोंथांमोना साननानै नायदो ससियेल मिडिया जोंनि थाखाय एसेबां गिदिर रिस्कि बेनिखायनो नोंथाङा जुदि फेसबुक बा वाट्सएप बा इउटुबफोराव माबा मोनसे पस्ट होनायनि सिगां एसे उन सिगां साननानै पस्ट होब्लानो जाबाय जाहाथे मानसिफोरनियाव जेबो गाज्रि नोजोर गोलैया आं बेखौनो खावलायबाय स' दिनैनि भिडिअआ बेखिनियानो नोंथांमोना बे खोथाखौ बुंनो थाखायनो आं दिनैनि बे भिडिअखौ बानायदों स' भिडिअखौ मोजां मोनबा लाइक खालाम शेयार खालाम आरो लोगोसे चेनेलखौ साबस्क्राइब खालाम थेंक इउ